মই UPPL 100% সাপোর্ট করো। নাঙলক আমি চিরদিনের কারণে বিদায় দিছো। কি ললে আচ্ছা কোনটো দলত সাপোর্ট কৰিব মই ধরবাই পারা নাই বর্তমান स्नि खालारावनो जानो गोनां BTC बिसायख'थि बे बिसायख'थियाव सोरखौ सरकाराव फैजानो लुगैयो बेखौ आङो पाब्लिकफोरनाव मोनसे अपिनियन लानो नागिरदों बे जाहैबाय 22 नं कख्लाबारि समस्तिनि सिङाव थानाय सिमला बाजाराव आङो पाब्लिकफोरनाव सोंनो नागिरदों थारैनो जानो गोनां 7 खालाराव BTC बिसायख'थियाव सोरखौ सरकाराव फैजानो लुगैयो बेखौ आं मिथिनो लुगैदों बेयाव जाहैबाय BTR नि सानै सागानगिरि दं UPPL निफ्राय प्रमद बर' आरो BPF निफ्राय थिरेन बर' बिथां मोनखौ सोरखौ देरहाजानो लुगैयो जोङो रायजोफोरनाव जोङो मिथिनानै लानि आदा बाजाराव फैदोंमोन नामा बाजाराव फैदोंमोन 7 खालारावनो जानो गोनां BTC बिसायख'थि नाथाय नोंथाङा सोर माबे राजखान्थि हान्जाखौ सरकाराव फैजानो लुगैयो एबारथ' परिबर्तन नागिरदों रायजोफोरा बेखायनो एबार UPPL फैगोन आदसा फोरमायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आब' बाजाराव फैदोंमोन नामा बाजाराव फैदों 7 खालारावनो जानो गोनांसो BTC बिसायख'थिया नाथाय नोंथाङा सोरखौ सापर्ट खालामगोन माबे राजखान्थि हान्जाखौ प्रमद बर'खौ ना थिरेन बर'खौ सापर्ट खालामगोन प्रमद बर'खौ सरकाराव प्रमद बर'खौ फैजानो लुगैयो नामा होमबा फैजानो लुगैनायालाय मोजांनि थाखाय आदसा प्रमद बर'खौनो सरकाराव फैजानो लुगैदों होननानै फोरमायदों बिथां आइजोआ खुरा কক बदराव देसा হয় ডাঙৰীয়া দেৱ আহা 7 তাৰিখত BTC নিৰ্বাচন হ'ব নিশ্চয় আপুনি কোনটো পাৰ্টিকত সাপোর্ট কৰিব মই UPPL 100% সাপোর্ট করো। হয় নাকি ধীৰেন বড়ো কিয় সাপোর্ট নকৰে ধীরেন বড় অযোগ্যহীন ব্যক্তি প্লাস নাঙলক আমি চিরদিনের কারণে বিদায় দিছো নিশ্চয় আহিব না 110 আচ্ছা প্ৰমোদ বড়ো 110% নিশ্চয় চৰকাৰত আহিব বুলি কৈছে খুৰাই কি ললে আব বাজাराव फैदों नामा बाजाराव फैदो र' 7 खालारावनो जानो गोनां BTC बिसायख'थि माबे राजखान्थि हान्जाखौ सापर्ट होगोन ना फोरमायगोन जोङो औ जों दा UPPL आवनो सापर्ट होगोन UPPL आवनो भट होगोन आदसा आब'आ UPPL आवनो भट होगोन होननानै फोरमायदों 7 खालाराव जानो गोनां BTC बिसायख'थियाव 8 तारिखत BTC নিৰ্বাচন হ'ব আপুনি কোনটো পাৰ্টিকো সাপোর্ট কৰিব মই ট্ৰেক্টৰত ছবিত ভোট দিব প্ৰমোদ ছাৰত আচ্ছা ধীৰেন বড়ো কিয় সাপোর্ট নকৰে ধীৰেন বড়ো মানে BP পাৰ্টি মানে আগৰ পৰা জব কাৰ্ড কেলেংকাৰ আৰু हमदाला ধৰি ল কিবা কিবি মানে পাব্লিকৰ বস্তুবিলাক মানে নষ্ট কৰি আছে মানে দাদাগিৰি কৰি কিবা কৰি আছে মদ খাই বটল খাই কিবা কিবি মানে কৰি আছে আৰু মানে সেইকাৰণে মই ভাল নালাগে BP পাৰ্টিটো মদ খাই আৰু বটল খাই দাদাগিৰি কৰাৰ কাৰণে ভোট নাই বুলি কৈছে দাদাই বাজাराव फैदों नामा बाजाराव फैदों 7 खालाराव जानो गोनां BTC बिसायख'थियाव जिहेतु नोंथांमोननि कख्लाबारि समस्तियाव BTR नि सानै सागानगिरि दं धीरेन बर' आरो प्रमद बर' नोंथाङा सोरखौ सापर्ट खालामगोन होनना फोरमायगोन ओरैनोथ' सानैबो जोंनि थाखाय जोबोर गोनां हमना ला सानैबो जिहेतु BTR सक्तिनि सिगनेटरि जाहैबाय सोरखौ सापर्ट खालामगोन सोरखौ सरकाराव फैजानो लुगैयो नोंथाङा सरकारखौ सोलायनायखौ लुगैयो जों ना सोरखौ फैजानो लुगैयो सरकाराव जिहेतु मोननैबो दला बर' जिहेतु माबाया एक्जिस्टिंमोन ना होमबा आवगायफोर BPF दायो माने जों सोलायनायखौ लुगैदों आरो माने सोलायनायखौ लुगैदोंबा सोरखौ फैजानो लुगैदों UPPL फैनांगौ आरो UPPL खौ फैजानो लुगैदों आदसा आदाया फैबाय थानाय बिसायख'थियाव UPPL खौनो सरकाराव फैजानो लुगैदों होननानै बिथाङा जोंनि बर' खौरांनि गेजेरजों फोरमायदों 7 खालाराव जानो गोनां BTC बिसायख'थियाव सोरखौ सरकाराव फैजानो लुगैयो दा सरकारा जोंना UPPL प्रमद बर'ना देरहानांगौ सरकारखौ बि दानांगौ तारमाने प्रमद बर'खौ सरकाराव प्रमद बर' हाग्रामा महिलारिखौ मानो लुगैया हाग्रामा महिलारिखौ जों लुगैथ'वाखै जों बिखौ जों एसे साबद्रायनाय मोनाखै बे 16-17 बोसोर खामानि मावबाय जोंनि थाखाय एख' माबा मोनजानाय मोनथायबो गैया जोङो बिनि थाखाय जों प्रमद बर'आ देरहानांगौ एबार आदसा बिथाङा हाग्रामा महिलारिनि सरकारखौ नाङा होनना बुंदों बिथाङा प्रमद बर'नि सरकार गोदान सरकारखौ नांगौ होननानै जोंनि बर' खौरांनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों आब'नाव मिथिना लागोन बाजाराव फैदों नामा आब' 7 खालाराव जानो गोनां BTC बिसायख'थियाव जिहेतु नोंथांमोननि समस्तियाव सानै सागानगिरि दं धीरेन बर' आरो प्रमद बर' सोरखौ सापर्ट खालामगोन आब'आ प्रमद बर'खौ सापर्ट खालामगोन आदसा प्रमद बर'खौ बिथाङा सापर्ट खालामगोन होनना फोरमायदों आब'आ जिहेतु नोंथांमोननि समस्तियाव
धीरेन बर' आरो प्रमद बर' दं नाथाय सोरखौ सापर्ट खालामगोन? जोंनियावथ' जोंनो परिबर्तन नांगौनि थाखायनो जों दा प्रमद बर' सारखौनो बांसिनानो सापर्ट खालामो आरो रायजो राजाफोरा बयबो। मानि थाखाय प्रमद बर'खौ सापर्ट खालामगोन? थारमाने जोंनो परिबर्तन नांगौ, सोलायनांगौ। नाथाय हाग्रामाखौ मानि थाखाय नाङा? हाग्रामाया 17 बोसोराव जेसेबां बायदि दुरनीति खालामबोदों बेथ' रायजो राजाफोरा बयबो मिथिखागौ ना। बिनि थाखायनो जों दा खौसेयै रायजोफ्रानो बयबो माने खौसे जानानै UPPLखौ मदद खालामो दे। आदसा बिथाङा प्रमद बर'खौसो नांगौ होननानै फोरमायदों। जोङो बे हाथायाव फैनाय जों आब'मोननाव मिथिना लानो लुगैदों। बाजाराव फैदोंमोन नामा? औ 7 खालाराव जानो गोनां BTC बिसायख'थियाव नोंथाङा सोरखौ सरकाराव फैजानो लुबैयो होनना फोरमायगोन? दालाय प्रमद बर'खौनो फैगोन होनो माथो बयबो। प्रमद बर'खौनो কি ললি এই বাজার করলো কি 8 তাৰিখত BTC নিৰ্বাচন হ'ব। আচ্ছা আচ্ছা কোনটো দলক সাপোর্ট কৰিব? এ মই ধরবাই পারে নাই বর্তমান কোট কোহাই কি করো ভোটটো দিব লাগিব কোনবা পাৰ্টিকৰ ক'ত ভোট দিব বুলি ক'ব? দিম আর মই নাগালতে দিব লাগবো নাঙ্গলত। আচ্ছা তো নাঙ্গলত ভোট দিব বুলি কৈছি। পত্ৰত আছা? পত্ৰত আছা? হয় আচ্ছা 7 তাৰিখত BTC নিৰ্বাচন হ'ব, কোনটো সাপোর্ট কৰিব, কোনটো দল? নাই ক'ব নাপায় নাই এইবিলাক ক'ব নাপায়। নাপায় আচ্ছা বাইদেউ কৈছি ক'ত ভোট দিব এইটো ক'ব নাপায় বুলি কৈছো। बेनो जाहैबाय मोनसे BTCनि हाई प्रफाइल समस्थिनि बेवहाय प्रमद बर' आरो धीरेन बर' बिथांमोना दायरेक्ट बे समस्थियावनो 7 खालाराव जानो गोनां BTC बिसायख'थियाव सोरखौ आसलते सापर्ट होमारो बेखौ जोङो बे सिमला हाथायाव जोङो पाब्लिकफोरनिफ्राय जोङो अपिनियन लानाय जादों। आच्ছা जोङो नै आब'नाव जों मिथिना लानो लुगैदों। बाजाराव फैदोंमोन नामा आब'? मानो 7 खालाराव BTC बिसायख'थि जागोन आब'। नाथाय नोंथाङा माबे राजखान्थि हान्जाखौ सापर्ट खालामगोन होनना बुंगोन आब'? जों दासिम बुंनो हाथ'आ दिया दासिम बुंनो हाथ'आ। आच्ছা दासिम सोरनो होगोन बेखौ बुंथ'नो हाया होननानै बिथां आब' फोरमायदों। आं बाजाराव फैदो। मा लाखो? ओइ बायदिसिना कालेक्सनसो खालामो आङो। 7 खालाराव जानो गोनां BTC बिसायख'थियाव सोरखौ सापर्ट खालामगोन होनना फोरमायगोन? सापर्टखौथ' रायजोआ जेराव दङ बेयावनो खालामनांगोन। रायजोआ बबेयाव दं होनना फोरमायगोन? रायजोआथ' माबे राजखान्थि हान्जायाव जिहेतु बर'फोरनि गेजेराव UPPL आरो BPFल' दं सोरखौ सापर्ट खालामगोन? UPPLखौ बांसिन सापर्ट खालामदों आरो रायजोआनो खालामदों रायजोआनो बेखायनो UPPLखौनो सापर्ट खालामगोन होनना फोरमायदों आब'आ। फै बिनानाव बाजाराव फैदोंमोन नामा? मा लाखो? ओइ दख'ना माबा सेन्देल 7 खालाराव जानो गोनां BTC बिसायख'थियाव सोरखौ सरकाराव फैजानो लुगैना फोरमायगोन? माबे हान्जाखौ जिहेतु बर'नि गेजेराव UPPL आरो BPF दं मा होनना फोरमायगोन? आं जेबो मिथियालै। फोरमायनो हाया? आच्ছা आब'आ फोरमायनो हाया होनदों सोरनो भट होगोनखो? नोंथां बाजाराव फैदों नामा? बाजारावनो फैदोंमोन। 7 खालाराव जानो गोनां BTC बिसायख'थियाव नोंथाङा सोरखौ सरकाराव फैजानो लुगैना फोरमायगोन? आङो जिहेतु रायजो राजाफ्रा बयबो सोलायनायखौ लुबैदों। जों नुबोखाबायबो दङ जि 17 बोसोर जि BTCखौ सालायलांबाय जाय बिथां आगुनि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथां सारा जेरैबायदि जौगानाय बायदि खामानि मावनांगौमोन लामा सामा जादोंबाबो बिथांमोना जेरैबायदि मावनांगोन बेखौ मावनाय जानायखौ नुवाखै। मानो होनना बुङोबा जों जौगानायखौ मोननै सिस्टेमजों नायनो हायो जोङो। लामा सामा जाबानो दे जौगानाय जायो बे नङा। माबे राजखान्थि हान्जाजों जौगानाय फैगोन होननानै फोथायदों? आङो सानदों नैबे जा गोदान बयबो लुबैनाय बायदि UPPL सरकारजों गोदानै सोलायनायखौ फैगोन होनना सानदों। मानो होनना बुङोबाथाय बिथाङा ओरैबायदि मोनसे माबा लादो प्रजेक्ट स्किम लानानै माने खामानि मावगोन होननानै बिथाङा फोसावगासिनो दङ। जों बयबो नुगासिनो ससियेल मिडियानि गेजेरजों बा मिथिं दावथिंनि गेजेरजों नुबोदों। फोथायनाय दं नामा? येस 100% सियर फोथायनाय दङ। आच्ছা बिथाङा प्रमद बर'खौनो 100% सरकाराव फैगोन होननानै बिथाङा फोथायनाय दं होननानै फोरमायदों। बाजाराव फैदों नामा? बाजाराव फैदों। 7 खालाराव जानो गोनां BTC बिसायख'थियाव नोंथांमोना बे कख्लाबारि समस्थियाव धीरेन बर'नो होगोन ना प्रमद बर'नो भट होगोन होनना फोरमायगोन दा? UPPL होगोन जों। बिथाङा धीरेन बर'नो होआ UPPLनोसो भट होगोन होननानै फोरमायदों। फैदोंमोन नामा? फैदोंमोन। 7 खालाराव BTC बिसायख'थि जागोन नाथाय नोंथाङा नोंथांमोननि कख्लाबारि समस्थियाव धीरेन बर'नो भट होगोन ना प्रमद बर'नो भट होगोन होनना फोरमायगोन? जाय गोदान माबाखौ लाबाय दं बेखौनो होनो सानदों जोङो। प्रमद गोदान बर'। माने सोरखौ फोरमायगोन? प्रमद बर'। प्रमद बर'खौ भट होगोन नाथाय धीरेन बर'नो मानि थाखाय होआ होनना फोरमायगोन? जों आरो गोजाम माबानिखाय एसे बानाय जाबाय बहुत माबा जाबोबाय नालाय दा आरो गोदानखौ जों मोजां मोननाय जाहैबाय। गोदान सरकारखौ लुबैदों। बिथां आब'आ गोदान सरकार फैजानायखौ लुबैदों होनना बुंदों। बिथाङा धीरेन बर'नो होआ प्रमद बर'नो भट होगोन होननानै जोंनि बर' खौरांनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों। बाजाराव फैदोंमोन नामा? बाजाराव फैदों मा लाखो? जेबो लायाखै। जिहेतु 7 खालाराव BTC बिसायख'थि जानो लागा नोंथाङा सोरखौ सरकाराव फैजानो लुबैयो? मा फोरमायगोन बिनानाव? फोरमायनो हागोन ना? जों जेबो मिथियालै।
फोरमायनो हाया आलाखो आलु जोलै लादो 7 खालाराव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव माबे राजखान्थि हान्जाखौ नोंथाङा सापर्ट होगोन होनना फोरमायगोन बर' नालाय बर'नो होनांसिगोन बर' जिहेतु इउपिपि आरो बिपिएफ दं धीरेन बर' आरो प्रमद बर' दं नोंथांमोननि कक्राझार समस्थियाव सोरनो भट होगोन होनना फोरमायगोन दा प्रमदनो होगोन प्रमदखौनो प्रमद बर'नो आदसा आब'आ प्रमद बर'नो भट होगोन होनना फोरमायदों कक्लाबारि समस्थियाव जिहेतु जोङो 22 नं कक्लाबारि समस्थिनि सिङाव थानाय सिमला हाथायाव जोङो दिनै पाब्लिक अपिनियन लाबाय जोङो जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव आसलथे सोरखौ सरकाराव फैजानो लुबैयो जों बेखौ दिनै पाब्लिकफोरनिफ्राय जों मिथिनो मोनबाय बांसिनानो जोङो प्रमद बर' बिथांखौ सरकाराव फैजानो लुबैयो होननानै जोङो मिथिनो मोन्दों नाथाय हाग्रामा महिलारि बिथांखौ सरकाराव फैजानो लुबैया होननानै जों बांसिन जों प्रमद बर'खौ मिथिनो मोन्दों ना जोङो सिमला हाथाइनिफ्राय जों मिथिनो मोनबाय आरो धीरेन बर'खौ बांद्राय सापर्ट खालामनायखौ जों नुनो मोनाखै नाथाय प्रमद बर'खौ जों सापर्ट खालामनायखौ जों बांसिन नुनो मोन्दों नाथाय जानो गोनां 7 खालाराव बिटिसि बिसायख'थियाव नाथाय सोर सरकाराव फैमारगोन बेखौ जोङो थारैनो जों समाजसो फोरमायसिगोन BTR বাখীৰ বাবে প্ৰমোদ বড়োৰ প্ৰথমটো গ্যাৰান্টি প্ৰতিটো দফাই ৰূপায়ণ হ'ব BTR চুক্তিৰ বহুদিনীয়া দাবী পূৰণ হ'ব সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ BTR লৈ আহিব শান্তি সমতা আৰু প্ৰগতি মৰমৰ BTR বাখী এয়া প্ৰমোদ বড়োৰ গ্যাৰান্টি ট্ৰেক্টৰৰ চিনত ভোট দি UPPLক জয়যুক্ত কৰক পৰিৱৰ্তন দৰকাৰ প্ৰমোদ বড়ো